खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि बर्मा खारुवाजानाव बड'लेण्ड मुंख्लं सान फालिदों। बाक्सा जिल्ला बर्मा खारुवाजानि टेक्सटाइल पार्कआव दिनै BTR सरकारा बड'लेण्ड मुंख्लं सान फालिदों। ABSU आरो BLT नि मुंख्लं नख'रफोरनो चेक राननानै होदों BTR सरकारा। नंगौ बाक्सा जिल्ला बर्मा खारुवाजानि टेक्सटाइल पार्कआव दिनै BTR सरकारा बड'लेण्ड मुंख्लं सान फालिनायजों लोगोसे ABSU आरो BLT नि मुंख्लं नख'रफोरनो चेक राननानै होदों। बर' गोजोन गोरोबथा 2020 खौ बिथा खालामनानै सागानगिरि आफादफोरनि खावलायनायाव BTR सरकारनि गेजेरजों बड'लेण्ड मुंख्लं सानाव ABSU नि सोमावसारनायाव मुंख्लं जानाय सा 333 आरो BLT सोमावसारनायाव मुंख्लं जानाय सा 97 नख'रफोरनो राङारि अनसुंथाइनि चेक राननानै होदों BTR सरकारा। बे बड'लेण्ड मुंख्लं सान आरो चेक राननाय हाबाफारियाव BTR नि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', रायजो सभानि MP रोनगोरा नार्जारि, मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म, खाथिराम बर', मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म आरो रनजित बसुमतारी, एक्स BLT वेलफेयार ससाइटिनि आफादगिरि मनकुमार ब्रह्मजों लोगोसे गोबां दैदेनगिरि बिथांमोनखौ बाहागो लानायखौ नुनो मोनो। वितरण কৰিছে এইটো ৰৈ যোৱা মানে নৰ্মেলি যেটো দিব লগা আছে এইটোতো আগত দিয়া হ'ল, কিন্তু এইটো ৰৈ যোৱা আগৰ যেটো উপেন ব্ৰহ্মৰ সময়ত বড়োপা উপেন্দ্ৰনাথ ব্ৰহ্মৰ নেতৃত্বত যেটো আন্দোলন হৈছিল, এই আন্দোলনত যিমানখিনি মাৰ্টিয়াৰ্ছ হৈছে তাৰ পৰা 333 জনে ৰৈ গৈছিলে। তেওঁলোকক দিব পৰা নাছিল। তেওঁলোকক আজি প্ৰমদ বড়োৱে মানে সিদ্ধান্ত লৈ পেলাই 3 লাখ টকাকৈ দিয়া হ'ল। আৰু এক্স BLTৰ পৰা 91 জনৰ মানে মাৰ্টিয়াৰ্ছ আছে, তেওঁলোকক সেই সময়ত এক্সগ্ৰেছিয়া নিদিলে। আৰু কি কাৰণত নিদিলে নাজানো, কিন্তু এই ৰৈ যোৱা নামটো আমি লৈ পেলাই 3 লাখ টকাকৈ দিছোঁ। আৰু এক্স BLT কেডাৰ যিবিলাক ৰিহেবিলিটেশ্যন গ্ৰেণ্ট পাব লাগিছিল আৰু তেওঁলোকক দিয়া নহ'ল। 300 জনক বহুতজনক দিয়া হ'ল, 300 জনক দিয়া নহ'ল। কিয় নিদিলে এইটো চালি জাৰি চাই পেলাই তেওঁলোকে ডিজাৰ্ভিং হয়, পাব লাগে। তাৰ কাৰণে আজি এক্সগ্ৰেছিয়া ৰিহেবিলিটেশ্যন গ্ৰেণ্টটো আগত কিমান দিছিলে, কিন্তু চিম্বলিকভাৱে আজি 50,000কৈ দিয়া হৈছে। তো মুঠ মানে 724 জনক ৰিহেবিলিটেশ্যন গ্ৰেণ্ট আৰু এক্সগ্ৰেছিয়া হিচাপে দিয়া হ'ল। এইটো খুব এটা মহৎ কাম। আৰু আমি মাৰ্টিয়াৰ্ছসকলক পইচাৰ মানে যিটো এটা পৰিমাণ বা এমাউণ্ট, এইটো লৈ পেলাই আমি এইটো বিশ্লেষণ কৰিবলৈ নাযাওঁ। এইটো মাৰ্ক অফ ৰেচপেক্ট, মানে আমি এতিয়াও তেওঁলোকক স্মৰণ কৰোঁ আৰু সন্মান জনাওঁ। আৰু এইকাৰণে আজি এই এক্সগ্ৰেছিয়াৰ যিটো চেক বিতৰণ সেইটো দিয়া হৈছে, ইয়াত কোনো বেলেগ কাৰণ নাই, চৰকাৰী প্ৰগ্ৰাম। गोजोनथाव खौरां बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन। जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल। अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन। गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर, बोरमा, लकेल ना, साम', नारजि, अनला खारै, थास', मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन।
बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलि जानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन।